नंथु बुरजा हार 50 सार्सनि लाइमोनफोर वान डेलिभार माइ हादों दिनै जोंहा गोबांथार मानसिफ्रानो हागासिनो दङ गुसुं भिडिअ आङो देखायगोन बेवहाय माइ हानायनि जानायसिम आरो नायलांबाय थादो इसिनिल' फैदोंदां सानैल' बेलाय सानै फैबावखाबायना दे सानैखौ दे इसिनि नै लांसाय ओंखाम रानग्राया गुमा गोथाव बाथोन देदों गुमा गोथाव आरो जाखांनानै सानजौफुनि जाखांनानै ओंखाम जाखांब्लानो आरो हाबावगोन आरो माइजों दसे हाबावगोन अमा बेदर अमा जोंनि गिर्जाखौ आङो देखायनि नै नाहरदो माबायदि आरो गोबाव सम जानाय मण्डलि 115 इयार्स बोसोर बेबायदि जाबाय आरो दे सान्द्रा मानो मा हादों वान डेलिभारनि माइ हादों आरो जानो रोङा ने मा ओंखाम हनै ओंखामा बिलाइ ओंखामा बिलाइ ओइ ओंखामा बिलाइ बायराव सासे बिदि लांफैदों ओमफ्राय बेसेल' बानायखासै मा बिद'ना बिदो वान डेलिभार माइ हानायनि ओंखाम जानाय टाइम जाबाय